खोनादोंना लोगोफोर मानगोनां अमित शाह होम मिनिस्टार बिथाङा मा बुंदों? मेरी बात समझो, ये दोनों लोगों को चुनकर भेज दो। आसाम के हर जिले में एक बहुत बड़ी डेयरी और हर ट्राइब के घर में एक गाय और एक भैंस देने का काम भारतीय जनता पार्टी करे। साला बिसोरो दाबो पाब्लिकखौ बेंग्रा बुरबक जाबाय होनना सानना लाबाय थादों जानो हागौ। बेफोरबायदि माबा मोसौ गाय माबा डेयरी फार्म खुलिना होनायजों बिसोर माबा भट होगोन नामा? आसामाव आरो खेबसेबाव बिजेपि सरकारखौ देरहाहो सरकार सालायहोबाव होननानै बुंदों बियो दायो। साला जों बेफोरबायदि बुरखायजाबाय थायोब्ला जों पाब्लिकआ उनाव जोंनि फिउचारा मा जागोन? नाय चाइना आमेरिकाफोराव बेसेबां डेभेलप जागासिनो दोङो। इडुकेसनानो दा फार्स्ट बेयाव AI सोलोंगासिनो दोङो, टेक्न'लजि साइन्स एन्ड टेक्न'लजिफोराव पुरा जौगाजोब्बाय। जोंनिया साला बेफोरबायदि पलिटिसियान्सफोरा माबा मोसौ गाय होगोन, माबा थाइसे थाइनै रां होगोन, आसनि होगोन, अरुणोदय स्किम होगोन, माबा माबि स्किम होनानै थखाय थाइसे थाइनै रां होगोन, मास मोनसेयाव बेसेबां होनो हाइस 2-3,000 होगोन। बेफोरबायदि रां होयै जों पाब्लिकखौ थगायगासिनो दोङो। नाथाय जोंनो मा नांगौ? मोजां मोनसे फ्रि मेडिकेल हस्पिटाल नांगौ आरो मा नांगौ? जोंनो इडुकेसन नांगौ, स्कुलफोरखौ कलेजफोरखौ मोजां खालामनो नांगौ, मोजां टिचार्स नांगौ आरो इडुकेसन लेभेलखौ चेन्ज खालामना होनांगौ। जा प्रेक्टिकेलि जों खामानि मावनानै जानो हानाय खालामना होनो हायो। माने स्किलफोरखौ फोरोंनायाव ध्यान होनो नांगौ स्कुलाव। बेफोरबायदि इडुकेसन सिस्टेमखौ बेफोरबायदि खालामना होनांगौ दायो। लोगोसे कम्पिउटार क्लास इंलिसफोरखौ मोजाङै फोरोंलांनाय जानो नांगौ। नाथाय मा खालामगासिनो दङ बिसोरो थाइसे थाइनै रां होनानै पाब्लिकखौ बुरखायगासिनो दोङो। जोंनि सुबुंफोरा बेंग्रा नालाय थखाय जागासिनो दोङो। बिदिबा बहा जोंनि इन्डिया मा 100 बोसोर 200-300 बोसोर चाइना आमेरिकानिफ्राय उन जालांबाय थागोन जोंनिया। बिसोरो बुङो इन्डियाखौ डेभेलपमेन्ट खालामगोन होननानै। बहा इन्डियाखौ डेभेलपमेन्ट खालामनानै बेफोरबायदिब्ला? बेनिखायनो सानै हयै गावनि बेसेन गोसा भटखौ मोजाङै थुनानै होब्लानो जाबाय। पलिटिसियान्सफोरनि लेक्सारफोरा बेफोरबायदिनो जों नोंसोरनो बेफोरबायदि माबा मावना होगोन, दालां मावना होगोन, न' बानायना होगोन बा स्कुल खुलिना होगोन। स्कुलखौथ' बाद हो, स्कुलनि बाथ्रा बुंबाबो ओरैनो बेफोर मिसा स्कुलनि बाथ्राफोराथ' इडुकेसननि बाथ्राफोरा मिसा बिसोरनि। ओमफ्राय मा बुंगोन? थाखा सोना होगोन, फैसा सोना होगोन, जों एसेबा रां होगोन, साख्रि होगोन होनना बुंगोन। मिसा साख्रि होगोनाबो बेफोरबायदि बुङो। बेफोरबायदि बुंनानै बिसोर मा खालामो? भट बियो। भटखौ बिनानै गाव सरकार सालायनो नागिरो देरहानानै। नाथाय जोंनो जि मा नांगौ बेफोरखौ बिसोर माब्लाबाबो साना। आरो जोंनि पाब्लिकआबो बेनो बेंग्रा नालाय गरनैसो थाखा फैसा मोनब्लानो गोसोआ गोजोननानै बिसोरनि फारसे भट होनो थाखाय रेडि जायो। जोङो कुइसनसो खालामनांगौ बिसोरखौ, नोंसोर 5 बोसोर सरकार सालायगोन, देरहानायनि उनाव भट होनायनि उनाव नोंसोरो जोंनि थाखाय मा खालामगोन? मा डेभेलपमेन्ट खालामगोन? बेफोरबायदि कुइसन खालामनांगौ। आरो जों दाबि खालामनांगौ जोंनो बेफोरबायदि मोजां स्कुल नांगौ, मोजां हस्पिटाल नांगौ, मोजां इडुकेसन नांगौ, मोजां सोलोंथाइ नांगौ। बेफोरबायदिसो जोङो दाबि खालामनांगौ दा बिसोरखौ। बेफोरबायदि जों रां रुफा थाइसे थाइनैनि थाखायनो गलिलांबाय थायोब्ला जानाय नंला। जोंनि फिउचारा मिसासै होमबानिया। आसा खालामदों नोंथांमोना बुजिदों होननानै।